जाथि खोन्थादो ना थाबनो नों हाफांनि सिगाङाव मा बुंखो? आं माने आंनि गोसोनि खोथाखौ बाजैनि सिगाङाव बुंदोंमोन। बुंदो ना। हाफां, नोंजों आं फंसे बाथ्रा रायलायनो सानदोंमोन। नों माथो फन हरबाबो रिसिभ खालामाखै? आंखौ जाथिया लिंहरनायलाय फैबाय आरो। आच्छा, फैबाय, मोजाङानो जाबाय। आं नोंजों फंसे बाथ्रा रायलायनो सानदोंमोन। जाथि? जागोन आदा। मा खोथा नारजि बुदां? हाफांजों नोंजों माबाफोर जादों नामा? ओहो, जेबो जायाखै माथो। दासान्दि आं हाफांजों नांलायनोनो मोनाखै। ओमफ्राय मानो सोंदों दे? माने हाफांनि बिहुस जानायनि जाहोना नों होननानै खोनानो मोनदों। आयौ बाला, आंलाय मा दाय मावखो दे? बेखौ नोंसो मिथिसिगौ, नोंबा मा दाय मावदों। आं दाय मावोल' आरो। नों आंखौ दाय मावग्राल' बायदि मोनथारबाय आरो। बायो आं बिदि दायनिगिरि साजायबा। नङा, माने माबाफोर जालायदों नामा हाफांजों नोंजों, बेखौसो सोंदों आं। जाहोनखौ बुजिब्लासो आं हाफांखौ हेफाजाब होनो हागोन। इस, हाफांखौल' हेफाजाब होगोन आरो? मानो होनोब्ला हाफांआ आंनि हिन्जाव, आं बेखौ जेब्लाबो हेफाजाब होखागोन। बेनिखायनो मिथिगौ ना नारजि बुदां, नों बायदि हौवाखौसो गोसो थोनो सानोमोन आं। बारलि फैमालसो जागारबाय दोर मासथिनि। गैलालै, नाटकसो जालायबाय। जाबाय दे जाबाय, नोंनाव सोंफ्लांना लानानै बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय आं। मालाबा नारजि बुदांखौ नुबाथाय हान्थुआ लेरेफो मावो आरो साहानि न'आव हाबैनो जायो दार मासथिनि। आयौ बाला। नै माथो मुसुगुर फुलायलायाबो दंफैयो। हा, नोंलाय सोरखौ नायनो फैदों दाउस्रि देलाय, हाफांखौ ना अमा राजाखौ? आयौ बाला, अमा राजायाबो दंफैलायो आरो? औ, मालाय हस्पिटाला बिहावसोनि न'नो, बिनिखायनो फैबाय थायो। आयौ बाला, बिदिसो होनबा आरो? बेमार आजार जायाब्लाबो मालाय हस्पिटालावनो खावब्ला नुजाफैबाय थायो। नार्स हिनजावफोरनो गावनि साराय बायदि खिथुखौ देखायफैबाय थायो। साराय बायदि खिथु? आंनि खिथुखौ सारायनि खिथुजोंसो रुजुबाय? मा एसे लासिंसिंलय? आयौ बाला, बिदिसो आरो? नंगौथ' आरो, मालाय साराय बायदि खिथुखौनो सिख्लाफोरनो देखायनो लुगैनानै फैबाय थायो हस्पिटालाव। बिराद मोजां खोनादोंथ' आरो, साराय बायदि खिथुना। हा, साराय बायदि खिथु नालाय खिथु होननानै बुंदों आरो। गावनि खिथुखौनो बिराद गुफुर साननानै नार्स हिनजावफोरनो, डक्टर हिनजावफोरनो देखायफैबाय थायोना नों? सब बुजिजोबो आं नोंनि आखलखौ। ओइ हांग्रिमोनदि, खोनासं। सेथियावनो आंनि खिथुआ साराय खिथु नङा, आरो नैथियाव आं डक्टर हिनजावफोरखौ बा नार्स हिनजावफोरखौ नायनो होननानै फैया। होमबालाय मानोथो फैयो? हा, मानो फैयो? नोंनि साराय खिथुखौ देखायफैनो नङाब्ला? आखायाव थुनो गोनां बिजिखौ आखायावसो थुजानो लुगैयोब्ला? धत, बिदि नङालै। आरो आंनि खिथुखौ साराय खिथु होननानै दाबुंखा। आच्छा, अमा राजानि खिथुआ साराय गुफुरनि खिथु ना साराय गोसोमनि खिथु जाखो? हा, अमा राजा, हा नायबानो जाबाय आरो। अमा राजानि खिथुआ साराय गुफुरनि खिथु ना साराय गोसोमनि खिथु? लाजियाबो। आंलाय माखौ लाजिनांगौ जाखो दालाय? माखौ लाजिनांगौ आंलाय? नोंहासो माखौ लाजिनांगौ दा? आरो नोंबो जा सोंनानै होग्रा। साराय खिथु गुफुर, साराय खिथु गोसोम। ओइ बदतमिस, साराया मोननै रोखोमनि थायो। मोनसे गोसोमखा आरो मोनसे गुफुरखा थाखायो, मिथिबाय? गुफुर सारायाबो मालाबा मोजाङै हुआब्ला गोसोम जायो, आरो मोनसे गोसोम बन्दादा थाखायो आरो नोंसानि फिसाला दाउखा राजा बायदि। मा होनखो नों? आंनि फिसालाखौ साराय खिथुजों रुजुदों? सारायाबो गोसोम थायो नालाय, बेनिखायनो बुंबाय आरो। आं मा गाज्रि बुंदों आरो? दिनै जि होनबाय निमाहा होबाय आं। नेक्स्ट टाइम आंनि फिसाला दाउखा राजाखौ नों सारायजों रुजुयोब्ला दिगदारसो जागोन। माखौबा आं बासिखोना माखो दे? हा, दाउखा राजाया साराय बायदि नालाय बेखौसो बुंदों दा। अब्ला बियो साराय गुफुर बायदि होनब्लाबो रागा जोंगौमोन आरो। माखौबा। बेनिखायनो नारजि बुदांखौसो मोजां मोनलायलाङो आं माब्लाबा। आरो बे जाथियाबो बहा थांलायखो दे? आंजों फंनैसो बाथ्रा रायलायनो होननाया। लेंहरनानै आलाय सिलाय खालामनो नागिरो बालनि। डक्टर, हाफांखौ आं दिनैनो न'आव लांनो हागोन ना? औ हागोन, नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि। पेसेन्टखौ नोंथाङा जाहाथे जेबो गाज्रि निउस होआ।
मानोना बिथाङा जोबोद गाज्रियै जखम मोनदों बिनि मेलेमा जाय खोथाखौ बियो खोनादों बे खोथाखौ बियो हजम खालामनो हायाखै बेनिखायनो नोंथाङा माबा मोनसे फोरमायनोब्ला एसे मोजाङै फोरमायबानो जाबाय नङाब्ला आरोबाव हार्ट एटेक जाफिननो हानाय जागोन डक्टर आं मोजाङैनो नोजोर होगोन अके हाफां नोंनोथ' मा जामारखो मानसिया बिदि हार्ट एटेक जालायनाय मा खोनाखो नों जाथियासो मा होननानै बुंनाय जाथिनावनो सोंनांसिगोन आं नारजि बुदां जानाय नङा दाउस्रि देलायखौ आंजों जानाय नङाहाय बिजों हाफां मा जादों हाफां दाउस्रि देलाय नों मानो बिदि नारजि बुदां औ हाफां आं नोंनि सेरावनो दं बुं मा जादों नोंहा आरो दाउस्रि देलायनि मुंखौ मानो लागासिनो मिथिगौ ना नों आयौ बुंनोबो बोरैबा मोनलायलांबाय आं दे बुं मिथिगौ ना दाउस्रि देलाय आरो जाथि मा जादों बिसोरलाय माने जाथिया जायखौ मोजां मोनो बियो दाउस्रि देलायसो मा होनखो नों हाफां दाउस्रि देलाय औ दाउस्रि देलाय नारजि बुदां बेखौ खोनानानैनो हार्ट एटेक जादों आं जाथियाबो दाउस्रि देलायखौसो मोजां मोनबाय आरो जानो बेबा मानो दाउस्रि देलायखौसो फसायखो र' मोजाङै सोंनानै कनफार्म खालामगोन आं नंगौ नारजि बुदां आंनो कनफार्म खालामबाय दाउस्रि देलायखौनो मोजां मोनोनो बियो आरो बेखौनो प्रप'ज खालामनो थांदोंमोन आरो दाखालि बिबार लालायनानै दुखु जानाया बे दाउस्रि देलायनि थाखायसो जादोंमोन नाथाय दाउस्रि देलायखौ मानो दासो बियो आंखौ एदावना थांलायबाय मा फैदोंमोन बियो हस्पिटालाव औ आंखौ एदावना थांलायबाय बियो होमबा नायदो बिदाखौ एदावो आरो फंबाया बेखौनो गोसो थोनो नागिरो आयौ साननानैनो बोरैबा मोनलायबाय आं नारजि बुदां दसे थानानै नोंबो खर' गिदिंगोन मिथिबाय आंथ' आसरितसो मोनदों माबायदि जानो हाथावगौ होननानै जाथिया दाउस्रि देलायखौ माब्रै मेगन खेबखो बेखौसो साननानै आसरित जाबाय आं बेनोथ' जाथिया दाउस्रि देलायखौसो फसायो होमबा आदा आरो बाजै मोना मिथिबाय जाथि बिदिब्ला आदा आरो बाजै नोंसोर मिथिबाय नङा होमबा माखौ आंनि गोसो गोरबोआव दाउस्रि देलाया दङ होननानै नाथाय दाउस्रि देलाया मानो नों दाउस्रि देलायनि सोमोन्दै मा मिथिगौ आं दाउस्रि देलायनि सोमोन्दै बेखौल' मिथिगौ दाउस्रि देलाया जोबोद मोजां मानसि खालि बेनो नांगौ मोजां दिथागिरि मोजां बोसोन होग्रा मोजां लामा दिन्थिग्रा दाउस्रि देलाया जोबोद गोनो गोथोनि मानसि दिनैसिम दाउस्रि देलायखौ रावबो बुजियाखै नाथाय आदा आरो बाजै आं दाउस्रि देलायखौ जोबोद मोजाङैनो मिथिबाय बेबो खम समावनो बेनिखायनो आं दाउस्रि देलायनि सासे दिथागिरि महरै बोसोनगिरि महरै बेनि गार्जेन महरै आरो बिनि जानो गोनां लोगोरि हिसाबै अराय सम थाबाय थानो लुबैयो नाथाय नोंथ' दाउस्रि देलायनि सोमोन्दै मोजाङै मिथिजोबाना जोंथ' बिनि आखल आखुखौ उन्दैनिफ्रायनो नुनाय नोंथ' गामियाव थानायानो जाया नों बारा मोजाङै मिथिया बेनिखायनोथ' बाजै आं दाउस्रि देलायखौ अराय सम मोजां लामायाव लांनो लुगैयो दाउस्रि देलायनि सायखंजानानै अराय थाबाय थानो लुगैयो जाथि नोंनि डिसिसननि आं मालाबाबो एगेन्स्ट जाया आरो आं एगेन्स्टबो जाखानाय नंखाया इयुनावबो नाथाय दाउस्रि देलायनि बेलायाव आं नोंखौ एसेबांबो हेफाजाब होनो हानाय नङा खोमा जेबो नङा आदा एसे टाइम ला अब्लाबो आंनि डिसिसना मालाबाबो सोलायनाय नङा दाउस्रि देलायखौ लाना मानो होनोब्ला आं दाउस्रि देलायखौनो मोजां मोनबाय हायोब्ला आंखौ निमाहा हो आदा जुदि आंनि डिसिसनाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला अब्लाबो आं आंनि डिसिसनखौ चेन्ज खालामा बाजै गेट वेल सुन थाबैनो न'आव थांदो आयौ नारजि बुदां नुबायना दाउस्रि देलाय मुंनि भाइरासआ बोरै बिनि खर'आव हाबैखो बेखौनोथ' आं दा मा होननानै बुजायबावगोन आं बुजायबाबो आंखौ गोरोन्थिसो बुजिगोन बियो बेनिखायनो नोंनि आखायावसो होबाय आं जाथिखौ हायोब्ला खेबसे बुजायबाव हाफां आंनि बुजायनायखौ खि लागोन आरो बियो अब्लाबो खेबसे ट्राइ खालाम जागोन दे बे दाउस्रि देलायखौ ना आंनि बिजावजालि मालाबाबो खालामा आं बेखौ बिजावजालि साननानैनो बोरैबा मोनखाबाय आं दा बायदियाव दाउस्रि देलायखौ जोंहानि न'आव बिहामजो लाबोयोब्ला नोंखौसो एदावबाय थागोनदां जालायबायना नोंना माथोहाय दाउस्रि देलाय ओरैनोबा सिथों सिथाखा आरो नोंजों जाला माला खोथा बुंबाय थानाङा मिथिगौ ना दाउस्रि देलायखौ सोर फसायो आंनि फंबाय जाथिया बेनिखायनो गोदाव सोराव बाथ्राफोरखौ दाबुं जागोन दे थेवबो बुंबाय आरोहाय जिबायदिखा दाउस्रि देलायनि आखला दे बेफोरखौ बाद होथ'दो नोंल' सिन्थाफोरखौ एसे खम खालाम थाबैनो न'आव थांनांगौ उनाव गासैखौबो जों सानैबो मिलायनानै जा मावनांगौ मावगोन हेलौ माले आइ बिखुनजो नांगौबाल' बिजामादै ना खामानि मावनोबाल' बिजामादै दुखु दाहायावल' बिजामादै थाखा फैसायावल' बिजामादै हा ओरैनो खोमा माथो बिजामादैनि खबरखौनो लाया मालाबाफोर आंनो हारसिं फन हरदोंना नों थख'नो ओइ जावैसो मा खबर होननानै दसे नायफैदोहाय जावैसो हाबानि थंबुफोरखौ सोंनायफोरखौ नायफैदो जादोंना जायाखै आंखौलाय मानो लिंहरनांगौ जाखोब्रा हाबानि खामानि नायनो नोंस्रा बिजामादै गोदान मोनगोन आंहालाय मा मोनगोन
आंहाथ' लससो जागोन ना बेबो बेवाइफोर सासे जावसो बिदि बुंबालाय बोरै जानांगौ जाखो नायफैदो खामानिफोरखौ आं जेबो मिथियालाय बिखुनजो नोंहा नोंनि बिजामादै जानो गोनां दुदुलाखौ लिंहरबानो जाबाय फाग्ला दादुलासो दा जायखिजाया दे थाबैनो फैदो आं दोनथ'बाय आइला मा बेलाय हा फ्रिजसो माथो सोर लाबोखो बे फ्रिजखौलाय ओइ बेटा बेखौ सोर लाबोखो आया लाबोदों आफा मोजांथार ना आफा फ्रिज गोदाना मानि मोजां बेलाय जेबो मोजां नङा मानि थाखाय बा आफा उनाव मिथिगोन दे उनाव मिथिगोन ओइ आफा नों आंखौ देरबाय होननानै दासिमबो मानो बुजियालै आच्छा बेसेबां गिदिर देरखो नोंलाय आफा आं बिराद गिदिर देरबायथ' आंनि फाफ्लाखौबो खोमोन रज'बाय नायनो नामा आच्छा बेटा फाफ्लाखौआव खोमोन रज'बा गिदिर जायो नामा मानसिया औ आफा सोर खोन्थानाय नोंनो आबैया खोन्थादों सोर सासे आबे आइलानि आबैया मासे थङालि बिखुनजोब्रा बेलाय आच्छा आफा आं आबैमोननि न'निफ्रायनो फैदों आबैमोननि न'आव हाबानि बुस्थुफोर साजायजोब्बाय आच्छा माबायदि साजायदों हाबाखौलाय बिराद मोजां साजायदों आफा आच्छा ओमफ्राय माबानि मोखाङा माबायदि सोर माबाब्रा आयं थफसिनि मोखाङा माबायदि जोंखोल जादोंना बुगब जादों जोंखोलखौसो नुदों आं आफा आच्छा बिदिब्ला बिराद खुसि जादों होमबा आफा डन्ट वरी नोंनि गोसोनि खोथाखौ बुजिखादों आं माने नों बिराद मोजां मोनोमोन नङा होमबा बेसोर आफा मालाबा आं बिराद टेनसनसो जाफायोलै नोंनि थाखाय आंनि थाखाय मानोब्रा गावनि गोसो थोनाय एक्स गार्लफ्रेन्डखौबो मोनाखिसै आरो थफसि आयंखौबो मोनाखिसै आइनि अनगा बेनिखायनो नों आइखौनो गोदोनि दानि आरो इयुननि होननानै साननानै लादो आरो बेलेग हिनजावफोर नायनायखौ दोनथ'दो बेनो नोंनि थाखाय बेस्ट मिथिबाय आफा ओइ बांद्राय फोरोंनाङा आंसो नोंनि बिफा मिथिबाय नों आंनि आफा नङा आफा आंलाय आबैखौसो हाबा खालामनो सानदोंमोन ओमफ्राय नोंखौ आंनि फिसाला खालामनो सानदोंमोन थोद बांद्राय फिल्मफोर नायग्रा जाबाय नोङो गाबोननिफ्राय कार्टुन नाय कार्टुन आफा जंखायदोंसो दां लालाला लखिसारा एमाव बेथाया आंनिनो जोलै लामारबाय आंनिनो गासिबो सोलोंजोब्बाय आच्छा बार' थाइबानि लारु बे फ्रिजखौ लाबोनायनि जाहोनाथ' मा ओइ हांग्रामोनदि हा माथो जालायखो ओइ हांग्रामोनदि बे मा बे मा नोंहा मेगना नुखायाखै आरो बियो मा मेगना नुनायखायनोथ' सोंदों खाना मोनबा सोंगौमोन नामा आं मानो लाबोदों नों बे फ्रिजखौ मानो लायो मानसिया न'खराव मानि थाखाय आजिखालि फ्रिज लाजाला मिथिबाय फ्रिज सिङाव मा दोनो मिथिगौना नों हा मानो मिथिया जानांगौ जाखो फ्रिज सिङाव मा थायो मा थाया बिदिबा नों मिथिखायो होमबा हा मानो मिथिया जानांगौ जाखो आंखौ इसेबां आंगि सानदों नों दानि दिनाव नोंखौ आंगि सानजायाथ' आरो बिनि सायाव नों फ्रिज गोदानसो बायनानै लाबोबावदों नों बे फ्रिजखौ मानो लाबोदों मिथिखाबाय आं मिथिखाबायबालाय मानिथो रागा जोंबाय थादों बे फ्रिज सिङाव आंनि बेदरखौ दाननानै थुख्रा खालामनानै दोननो सानदों नङा होमबा ओइ आवसाव मा बाथ्रा बुंनाय जादों बेलाय मा नङालाय मा थिक फ्रिज गोदान लाबोदों जेब्ला बेखौनो सानगोन आं दानि जुगाव फ्रिज सिङाव मा सोनानै दोनो हौवाया हिनजावखौ दानथारनानै बुथारनानै बा हिनजावा हौवाखौ दानथारनानै बुथारनानै फ्रिज सिङाव सोनानै दोनो बेबो प्लास्टिक सिङाव खाथबलायनानै मा थिक नोंबो आंखौ बिदि खालामनो सानाखैथ' अमा राजा खुगायाव जि फैयो बेखौनो दा बुं आंलाय मानोलाय नोंखौ बुथारनानै फ्रिज सिङाव सोनानै दोननांगौ जाखो माथो थिक निउसफोराव बांसिन नुलागासिनो दं दानि जुगाव आरो फ्रिज सिङाव जायनो बुथारनानै दोनदों मादों बेफोर गदों नामा बारग'दों नामा अब्लाबो जिउ गोमाबा दिगदार जागोन ना आंहा ओरैनोबा बे बुहुमखौ नायनोनो हायाखै दुखु दंब्लाबो सुखु दंब्लाबो बिनि सायाव आं थाब थैनो गोसो गैथ'वाना फ्रिज सिङाव थानो गोसो गैयाना थैनो गोसो जाया आं मालायनि आखायाव आं हारसिंसो थैनो गोसो जायो आवसाव खोथा दा बाहायसैहाय नोङो मा थिक गिलाय लांबायसै आं हिनजावबाबो बे फ्रिजखौ ना जोख्रुबथारगोन आं दिनैनिफ्राय बे न'आव फ्रिजनि जेबो जायगा गैया फाग्ला बोरदों होननानै बुं बेवहाय आंहा लटारियाव मोनबोनाय फ्रिजसो नोंफोरबायदिया माब्लाबा आंनो एक्सट्रा फैसा होयो फ्रिज लाबोनो गोदाव सोराव खोथा बाहायबाय थागोन बेवहाय बे फ्रिजआ गाज्रि जायोब्लाथाय आंनो गोदान गंसे बायनानै होफैनांगोन नों आरो आबो थबसिनि हाबायाव एसे नायहैफानो ओंखारगोन ना ओंखारा नों थां आं थाङाबा माबोरै थांनोब्रा गोसो गोरबोआनो इसेबां सादों बेवहायबो थबसियाबो सोर दुदुलाजों हाबा जानो नागिरखोब्रा बोरैबा खैरोमरोम मोनबायलै गोसोखौ दा मा जाबावनांगौ जाखोब्रा बेवहायबो थबसिया मानो बिदि खालामनांगौ जाखोब्रा आं जुदि बेवहायफोर थबसिखौ लाखिनानै दोननो हायोमोनब्ला बेसेबां अनगौमोन आं दाउ अनगौमोन आं बेवहायफोर मानो बिदि खालामखोब्रा आंनि गोसो गोरबोआव अन्थाइ खुबैलायनानै मानो गालांखोब्रा दा आंनि गोसोआनो जिफ्लंजोब्बायना बोरै जाबावनांगौ जाखोब्रा hey बेवहायफोर थबसि मा बेटा दाफा बेफोरबायदि हाराव खिनानै समायथ'वाखै मानोब्रा नों दुखु जादोंना दुखु जाबाय थाथ'ब्रा दुखुखौ थांगारनो हो मेगननि मोदैखौ बोहैगारनो हो मा होनाय जादोंब्रा औ
आफा नों आयं थबसेखौ लानानै बेसेबां दुखु जादों आंबो मिथिखादोंब्रा दे आफा गाबबासो दुखुफोरा एसे रेजें जायोनो दौ बेटा बिदि होनफैनाय लोगो लोगो गोसोआनो बोरैबा मोनफिनलायबायलै बेनिखायनोथ' आफा दुखुखौ बावगारनो थाखाय एसे होख्रावखौ गाननानै हो आफा आं दंना नोंजों लोगोसे है बेटा बिदिबा गानोसैलां दसे नोमानोल' दाखोन्दा दै आं खोन्थायाब्रा आफा बोराव फैरानिया मिथिब्लासो खोन्थागारगोन ना बियो औलाय खोन्थानो हामारनाय बियो आइ अफ्रिरानिया बोरो मानसियालाय आयं मोननियावसो दङ खोमा हाबायाव आच्छा रबाय थांबा एसे दुखु खालामनि आं आफा नै बेहालाय मा जाबोलायखो मिनिदों ना मादों नोंलाय आफा आंनि दुखुखौ नोंबो लाजि फोनांलायदों आरो लाजि फोनाङाखैब्रा बेटा दे बुं मा जादों नोंहा आफा आं दिनै थिगसे नांलायना फैबाय सोरजों जोंलारिजों आयला मानोब्रा आंखौ मानो गोसोम होननानै बासिनांगौ आं गोसोम जादों मा जादों आंनि गोसोआथ' गुफुर ना आफा औ नोंनि गोसोआ गुफुरथ' आरो नाथाय बेटा गोसोमबाबो नों मोजांखाना नोंलाय मानोथो गाबना फैनांगौ जाखोब्रा बेटा आं बुनो मोनैसो गाबना फैदोंलै आंथ' बिमाया फैयामोनब्ला बुगौमोन आं जोंलारिखौ आंखौ जोंलारिया गोसोम मोनदा होननानै बासिबाय थायो आरो आदा बेटाखौबो हायथा गाथिया होनबाय थायो नोंलाय बे जोंलारिया बिराद गाज्रिथार ओइ एम' बेटा हामा बिदि बुंनो जोंलारिया मोजां मानसिसो नाथाय एसे गियान सोनानै होबा बिराद मोजां जागोन आं हले दुखु मोनबालाय एबार हले हुगोन आंखौ थोद बेटा हिनजाव मानसिफोरनि मोदोमाव आखाइ होनो हामा बुनो हामा मिथिबाय होमबा आङो बेजों गोसोम बन्दा होनजानोसै आरो नोंखौ आंल'सो गोसोम बन्दा होननो मोननांगौ रावबो मोना आं जोंलारिखौ बुंगोन मा बुंगोन नोंलाय आदा जोंलारिखौ आं बुंगोन आरो माबा मोनसे नों टेनसन लानाङा मिथिबाय फंबाय जागोन बिदा होमबाथ' गाबनाङा आं एरावबाल' गाब आं बुबाल' गाब बा मा टाइपनि बोसोनलै बे मिथिबाय आं बुंनायखौ गोसोआव लाखि बरिया बिदिनो मोजां जालायनांगौ थां दसे टेनसन जानि आं बाहेराव थां नोंसोर फिसाफोरजोंबो मा जाबावनांगौ जाखोब्रा बिथिंजाय आंहा बिहामजोनि थाखाय फसायदों सन्थलानि फिसाजोखौ आरो आंना फिसालाफ्रा बे सन्थलानि फिसाजोखौ लानानै कमप्लेन होफैबाय थायो कुस्त' करना पड़ेगा दया कुस्त' करना पड़ेगा ओमफ्राय दा आं मा खालामनांगौ जाखो बेवाइबो थबसिनि हाबायाव एसे दावराव दावसि खालामहैलायनोसैलाय र' आं खर'फ्रा एसे थान्दा जाबाय बायो खोमा बेरा फारसेथिं साला मादालिनि बिदासो जानांगौ जाहैबाय होमबा थबसिनि जानो गोनां हौवाया जेरैबो जारलाल'लै बुहुमा गुलखायनो गिदिंलु गिदिंला खारलु खारला जायगायावनो मोनफैफिनो ओइ दुमफाव माहाय थुफ्राम आच्छा दुमफाव थबसिया दं नामा न' सिङाव माबाफोर गन्डगलसो खालामनो फैलायबाय नामाहाय बाप्पावै माबायदि होनखायो आं मिथिखायोबा नोंनि गोसोखौ एसे दे बुं मानो नांगौ नोंनो थबसिखौ मा सोंनाय जादों बेलाय थबसिया आंनि जिउनि लोखिखौ मिथिया नामा हाय मिथिथारा आं मा मिथिगौ नोंलाय आं नोंनि जिउ खौरांखौलाय मानो मिथिनांगौ जाखो दे हो नोंबा सोर सिख्लाया नोंनि जिउनि रानि सोर सिख्लाया नोंनि जिउनि आमाय थुख्लु सोर सिख्लाया नोंनि जिउनि लोखि बेफोरखौ आंलाय मानो हिसाब लाखिनांगौ जाखो आंहा मालायनि लाइफआव एसेबो इन्टारफेयार खालामनो गोसो जाया मालाया मा जालायदों मा जालायाखै जेबो खबर लानो टाइम गैया आंहा अब्लाबो थबसिया माबायदि दं हा माबायदि थानांगौ जाखो खैना गोदान नालाय न' सिङाव खामानि मावगासिनो दङ आरोहाय बाप्पावै खैना गोदानखौबो खामानि मावनो होदों नों ओइ फाग्ला हाबाया दिनै नङाथ' दिनै साजायदोंल'सो गाबोनसो हाबाया हा नोंलाय एसेबां गोबाव बहाथो गोमानानै दङमोनब्रा दङमोन आरोहाय बहाबा गोमानानै फाथा लादों आरो मानसिया गैयाबा मालाबाबो फाथा लाया बहा थांदों बहा मादों मालायनावल' सोंग्रावो न'आव फैनानै सोंफैदों मा जादों मा जायाखै आंबा जेलावसो दंमोन हा मानोथो जेलाव थांबाय थायो नोंलाय ना पुलिस साख्रि मावनो गोसो दंथारोमोन जाला लाजि फोनांनाङा आंखौ दुमफाव होमबालाय मानोथो पुलिस स्टेसनाव थांबाय थायो नोंलाय बे अमा राजायासो आंखौ जेलाव थिनहरदों दा बेनिखायनो बिनि लाइफआवबो वाट लगायगोन आं वाट नोंस्रा मा लगायलायबाय थाहाय आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा हाबानि खामानि मावनानै मेंनाय मोनजोबबाय आं थांनोसै न'आव हा नोंनालाय हाबायालाय माला मा आंबो खदाल लानांसिगौ नामा आंनावबा जि मोजां सोंदों माला हाबा जागोन होननानै नोंनाव सोंबालाय गावनाव सोंबा दानो खदाल लानानै रुवा लानानै होसोगोन बेलाय नंखागौना आं दाबो होसोखागोन जायनो आंखौ माला हाबा जागोन होननानै सोंगोन हाय मा खालामबाय दा थांनोसै आं बाप्पावै लोखि थबसि हाबा जामारसिगोन होनबा नों गाबनो ओंखारलाय लांबायलां है मोदैयानो ओंखारगोरबायसो माथो गाबथ'नो गोसो गैयाब्रा लोखि थबसि ओइ साला रागाजोंबा दानो बमसो गारफैगोन लां ओइ दस्ते हाबानि खामानि मावनो फैबाय नामाब्रा नोंलाय मा सोंनाय जादों बेलाय हा आच्छा आं बर'नि रायलायसै होमबा माथो आं गावखौनो बर' रायलायनाय बायदिसो मोनदों ओइ आंजों धेमालिसो खालामनो फैदों नामाब्रा नोंलाय ए गसाइ आंलाय मानो धेमालि खालामनो फैनांगौ जाखोब्रा आंलाय हाबायाव लाहार फाहार खामानिसो मावनो फैदों लोगोसे मिथिखायो दा जानो मोननांगौ रंजानो मोननांगौ नङा होमबा मानो होनोबा सानसेबाबो थैखानांगौ दन जाबाय खोनासङो बाबाय आं नोंनि डायलगखौ हायोबा हाबाखौ केन्सेल खालाम आरो थबसिखौ आंनि खालाम थोद साला
माखौसो सानखोब्रा दस्ति हाबाफोरखौ फेलें खालामनो थिनलायनाय आं हानाय नङालाय दस्ति नोंजों रायलायस्लायस्लाय बन्थं मुराजों जिरायनानै रायलायबाय थानायानो मोजांलै होमबालाय मानोथो रायलायाखै दे नोंजों बन्थ' मुराफोरासो समायखाय मिथिबाय थफेराम नोंलाय अबेनिफ्राय थाइगिर फिथाइ बायदि दुब सिरि फैलायखोब्रा आंलाय बिदिनो खाना मालाबा गय फिथाइ मालाबा नारेंखल फिथाइ मालाबा बैग्रि फिथाइ मालाबा खान्थाल फिथाइ आरो मालाबा समब्राम फिथाइ मिथिबाय माला सोरनि खर'आव गोलैगोन रावबो फात्ताखौनो मोननाय नङा होमबालाय आलु जा गाजर जा मुला जा हा सिङाव थांनाय बेदर जा मिथिबाय रावनिबो खर'आव गोग्लैनाय नङा थै बाथामै जानला माला बुंनाङा मिथिबाय आंखौ थबसेया गावनि हाबायाव खामानि मावनोसो लिंहरदों बाय बाय नोंबो थाथ'दोलै आंबो लाहार फाहार होखावनोसै एसे एनै लोंनो मोननाय बायदि नङाबा बिहावसेया रागा जोंगोन ना आंखौ थाव सालाव रावबो आंनि गोसोखौ बुजिमाराथ' आंहा आंनि गार्लफ्रेन्ड हाबा जासिगोन बेखौ लानानै इसेबां दुखु इसोरलाय मानो बुजियाब्रा आंखौ दुखु जानाङा दुखु खालामनाङा होननानै मानो रावबो बुङाब्रा होद बिराद दुखु मोनबायलै गाबोन थबसिनि हाबा आं बोरै थानांगौ जाखो बहा हाबनानै थाहैखुमानांगौ जाखोब्रा हाबानि बेम पार्टिखौल' गोसा दामलै साला दानसि जुफैगोन आं आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै गालां आरो कमेन्ट होनानै गालां लोगोसे जाय साबस्क्राइब खालामाखै खालामनानै गालां जय हिन्द